लोगोफोर नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौहाय माने फिसा होननानै इगनोर खालामनो नाङा। आं दिनै आब' कुनजितानि मुङैहाय मोनसे भिडिअ लाबोनाय जादों। दा आसा खालामबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायगोन होननानै। आच्छा आब' कुनजिता, नोंथाङा मा जानला मोनला दावराव दावसि भिडिअ जानला मोनला भिडिअ हगारबाय थायो? मा मोजां मोनो बे बिदि भिडिअ हगारै मा फैसा खामायनो सानदों नामा नोङो YouTube फेसबुकनिफ्राय? गोसो जायोब्ला जोंबो जानला मोनला भिडिअ हगारनानै भिउस लाबोनो हायो, मिथिबायना आब' कुनजिता? नोंथाङा बिदि जानला मोनला भिडिअ लाबोबाय थानायखौ बन्द खालामनांगौ। सोरजोंबा दैदेनवारि मैदोम सोरबा फिसायजों दावराव लाबो जानानै बिदि जानला मोनला भिडिअ हगारबाय थानो नाङा, मिथिबाय? बेबायदि भिडिअ लाबोनायजों जोंनि समाजा गुबुंले जायो। जेरैहाय जोंनि समाजावहाय जेनेबा नोंनि समाज आंनि समाजानो एखेयानोखा, जेनेबा नोंहाबो समाज दं जोंहाबो समाज दं। नोंनि समाजाबो जोंनि समाजाबो माने नोंनि भिडिअ नोंनि जानला मोनला भिडिअ हगारनायखौ नुनानै सोलोंनो हमबाय, गुबुंले जानो हमबाय। दिनै जोंनि समाजनि सुबुंफोरा नों बायदि भिडिअ लाबोबासो माने भिउस मोनो, भाइराल जायो बिदि होननानै साननानै गावबागाव चेनेलावबो हगारग्रा जाबावबायसो फेसबुक इउटुबावहाय। दा बांसिननिफ्राय बांसिन गुबुंले जागासिनो दं आरो बेनिखायनो आङो दा आब' कुनजिताखौहाय गुरैयै खावलायो, नोंथाङा माने ससियेल मिडियायावहाय बिदि गुबुनजों दावराव दावसि जानाय, गुबुनजों नांलाय खमलाय जानाय, बिनिफ्राय जानला मोनला भिडिअ हगारनाय बे मोननै मोनथामखौहाय माने बन्द खालामनांगौ। हायोब्ला नोंथाङा नर्मेल भिडिअ खालाम। नर्मेल भिडिअ खालामब्ला मा भिउस फैनाय नङा नामा नोंना? खालि भिउसनि थाखायल' ना ससियेल मिडियायाव फैयोब्ला? दावराव दावसि खालामब्लासो ससियेल मिडियानिफ्राय भिउस मोनो, शेयार मोनो ना, बिदि सानोना? दा आं बुंनि लोगोफोर, आब' कुनजितायाबो जुदि जों बायदि नर्मेल भिडिअ ब्लग भिडिअ बायदिसिना हगारोब्ला बेनाबो भिउसआनो फैनाय नङा। दा बेखौनो मिथिखागौ आरो आब' कुनजिताया बेफोरखौ मिथिखागौ। बिदि नर्मेल भिडिअ जानाय लोंनाय ओरैनो सिम्पोल बेरायनाय भिडिअ हगारोबा भिउस फैनाय नङा, बेखौ मिथिखागौ आब' कुनजिताया। बेनिखायनो आब' कुनजिताया मिथिखागौ दावराव दावसि सोरजोंबा नांलायफ्लानानै सोरजोंबा खमलायफ्लानानै भिडिअ लाबोनानै जानला मोनला भिडिअ लाबोनानै माने भिउस खामायनांगौ, फैसा खामायनांगौ बिदि साननाय दङ बेनाव। दा जोंनिखौथ' नाय लोगोफोर, जों बिराद मोजां मोजां भिडिअ हगारो। नै नाय स्क्रिनाव होदों आङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आव थांनाय, ओमफ्राय आदा खनसाय आदा लैथोमा बिसोर सानैबो सिंगार, बिसोरजों भिडिअ खालामनाय। बेफोरबायदि भिडिअखौ रावबो नाया। दा दावराव दावसि जायोब्लासो नायमारो मानसिफ्राबो, माने शेयार खालामो, जानला मोनला भिडिअखौसो शेयार खालामो। दा हमनानै लादो नै आब' कुनजितानि भिडिअआ माबायदि भिउस फैदों नायबानो जाबाय। दा आब' कुनजितायाबो जुदि बिदि जोंबायदि नर्मेल भिडिअ हगारोमोनब्ला भिउसआनो फैनाय नङामोन। दा बिनिखायनो आं आब' कुनजिताखौ बुंबाय, बिदि जानला मोनला दावराव दावसि भिडिअखौहाय ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द खालाम। बिनिफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर, आब' कुनजितानि दावराव दावसिखौनो लानानै भाइराल जानाय माबा माबिखौनो लानानै गोबां इउटुबारफोर दङ, जेरै एन्थनि नार्जारिमोन। बिथांमोन बायदिया माने थाम्बनेइलावहाय बिनि फटक दोननानै बिनि भिडिअ क्लिप बायदिसिनाखौहाय कभार खालामनानै माने भिडिअ हगारबाय थायो। बिथांमोनहाबो भिउस लाबोगासिनो दङ। जुदि आब' कुनजिताया नर्मेल भिडिअ हगारै दावराव दावसि भिडिअ लाबोआलाबानो जानला मोनला भिडिअ लाबोआलाबानो थायोब्ला बैफोरबायदि बे एन्थनि नार्जारिमोन बायदि इउटुबारफ्राबो कभार खालामनोनो मोननाय नङामोन। बिसोरबो माने नर्मेल ब्लग जेनेबा गावबागाव भिडिअ खालामोबा थैनोबो भिउस फैसा खामायनो हाया बिसोर। दा भाइराल जानाय दावराव दावसिखौ लानानै भिडिअ खालामै कभार खालामै फैसा खामायगासिनो दङ बिथांमोनहाबो। दा जाय माने खस्थ' खालामनानै ब्लग भिडिअ लाबोयो, मोजां भिडिअ लाबोयो, बिसोरनासो भिउसआनो फैया। आंनाबो भिउसआनो फैया। आंबो जा मोजां मोजां भिडिअ बानायो। ओमफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर, ओरैबायदिना लोगोबाबो माने भिडिअखौनो नायबावा, शेयार खालामबावा। हमनानै लादो आंनि लोगोफोरखौनो बुंबाय आं, आंनि लोगोफोरानो माने आंनि भिडिअखौ नाया, शेयार खालामा। ओइ माबा भाइराल जानाय माबा जानाय बिदिखौबो शेयार खालामो आरो। जाय नोंथांमोनहा गाज्रि भिडिअ जानला मोनला भिडिअखौसो शेयार खालामो, नोंथांमोनहा समाजाव फैलाय, समाज फोसाबनो फै। नोंथांमोनहा मोजां भिडिअखौ शेयार खालामा, गाज्रिखौ शेयार खालामो। समाज सिबिनो फै, समाज फोसाबनो नोंथांमोनहा दे। जोंनि समाजादि बेसेबां गुबुंले जागासिनो दं, नोंथांमोनहा जाय नोंथांमोनहा शेयार खालामो बिथांमोनखौसो होनदों आङो। नोंथांमोनहा बिराद शेयार खालामो, गुबुंले खालामगासिनो दङ।
माने हंगारग्राया हंगारगोन खिन्थु शेयार खालामग्राया शेयार खालामगोन बिदि गाज्रि जानला मोनला भिडिअखौसो जोंनि समाजाव मा होननांगौ बिदिखौहाय जायगा मोनो ना मा होननांगौ आं खावलायबाय नोंथांमोनखौबो जाय जाय शेयार खालामो नोंथांमोनहा बेफोरबायदि जेबो नलेज गैयै जेबो रस गैयै भिडिअफोरखौहाय शेयार खालामनानै जेबो लाब गैया नांगौब्ला बे मोजां मोजां ब्लग भिडिअ बानायनाय सोरबा सिंगारजों सोरबा इउटुबार गिदिरजों भिडिअ खालामनाय सोरबा सेलिब्रिटिजों भिडिअ खालामनाय बेफोरखौ शेयार खालामग्रा नाय मोजाङै आरो नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनाब्ला जेनेबा हमना लादो आं भिडिअ खालामनायखौ मोजां मोनाब्ला बुंहर बिदि खालामनांगौमोन जायासै मोजां जायासै होननानै दा बिनिखायनो आङो आब' खनजिथाखौ गुरैयै खावलायबाय नोंथाङा ससियेल मिडियायावहाय दावराव दावसि लाबोनो नांला जानला मोनला भिडिअ हंगारनो नांला अन्नानै भिउसनि खिथु खिथु दा खारफा थाखा खामायनो दा खारफा आइफन 16 प्र मेक्स 15 प्र मेक्स लानो दा सान हायोब्ला नांगौबा बे नर्मेल एन्ड्रइडफोरजोंनो सोलि भिडिअ खालामनो दा बेखौनो खावलायबाय आरो जाय जाय बिथांमोनहा शेयार खालामो बिदि भिडिअखौ नोंथांमोनहाबो अन्नानै शेयार खालामनो नाङा नोंथांमोननि शेयार खालामनायजोंनो माने जेनेबा आं शेयार खालामाबाबो आंनि लोगो शेयार खालामनायखौ आं नुनानै आसुरित सानो आरो माने शेयार खालामोब्ला जोंनि समाजा गुबुंले जायो बेबो नुसै नालाय बेनिखायनो आं लास्टआव बेखौनो गुरैयै खावलायबावबाय नोंथांमोनहा मोजां भिडिअखौ नायसन मोजां भिडिअखौ शेयार खालाम इडुकेसननि भिडिअ बबेबा जायगाखौ नुफेरै सोरबा मानसि गिदिरनि मुङै भिडिअ खालामनाय बिदिखौहाय शेयार खालाम बिदि नलेज गैथारै दावराव दावसि भिडिअखौ माने शेयार खालामो नोंथांमोनहालाय मा लाब मोनो बिसिनि भिडिअखौ शेयार खालामनानै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर बिदि शेयार खालामनायखौ बन्द खालामनांगौ भिडिअ मोजांखौ शेयार खालाम माने बिदि दावराव दावसि भिडिअखौहाय शेयार खालामोबा जोंनि समाजाबो बरबाद मालाय मानसिफ्राबो जोंनि समाजखौ मुगैगोन आरो बेहा गथ' गथाय दंबावोसो उनावहाय जे गथ' गथायनि लाइफआ मा जागोन बेखौ जेबो मिथिला आरो माने भिडिअ बानायनाय रिल्स बानायनाय बिदियावल' गोदोफबनानै थानोसै फिसालाया लेखा फरायदोंना फरायाखै स्कुलाव थांदोंना थाङाखै बिदिखौहाय थाल लागोन ना लाया मिथिला आरो आब' खनजिथाया गलाम होननानै लादों गावसोरखौहाय गलाम होनबाबोथ' जों गलामद्राय नङाना जोंहाबो गलाम आंबो गलाम नोंनिफ्राय गलामसिन दंबावो मिथिबाय बेफोरनो सोलिनानै दङ दा नोङो गलाम मालाम जानो लोंनो गैया होननानै ससियेल मिडिया बिदि जानला मोनला भिडिअ लाबोयोब्ला मा जानांगौ इउटुबा दानो दं दानो गैया जेनेबा फेसबुकआबो दानो दं दानो गैया नोङो दा भाइरेल जालायबाय दावराव दावसि जालायबाय गाबोन समफोर नों सिरि जाबा नोंना भिउसआ फैलालै आरो उनावहाय मा गोसोखांबावनोसै नामा दावराव खालामनो फैसा खामायनो आब' खनजिथानि 16 प्र मेक्स बायनो गोसो जानाया जाफुंनाय नङा आं बेखौ आसा खालामबाय दा नोंथांमोनहाबो बिदि भिडिअखौ शेयार खालामा होननानै आसा खालामबाय जोंनि समाजा मोजाङै मोजां बिदिखौ एक्सन लानांगौ बिसिनि गामिनि सुबुंफोरा समाजनि मानसिफोरा बिदिखौ एक्सन लानांगौ खौसे गैया खोमा बेनिखायनो एक्सन लानो हाया बेनिखायनो आङो बेखौनो बुंबाय आब' खनजिथाखौहाय गोलावद्रायबाय भिडिअआ दा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि ब्लग भिडिअखौहाय नायबानो जाबाय आंनावबो मोजां मोजां भिडिअ दङ सापर्ट खालाम आंनि अलवेज भिडिअआव थांनानै नाय नोंथांमोनहा आं बेसेबां गोबाव जाखो भिडिअ हगारनाया इउटुब चेनेलाव फैनाया बिनिफ्राय आंनि चेनेलावहाय टटेल बेसेबां भिडिअ जाखो 900 साइडआवहाय 900 थायानो गोलाव भिडिअ लं भिडिअ बिनिफ्राय 60 थाया शर्ट्स भिडिअआवहाय थागोन आरो दा अननानै सेभ खालामबानो जाबाय नोंथांमोनहा दा बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे आब' खनजिथाया माने जानला मोनला भिडिअ लाबोनायखौ बन्द खालामो दा बेखौनो बुंनानै आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै जोंनि समाजा मोजाङै थानांगौ दे लोगोफोर भिडिअ गाज्रि खालामनाय भिडिअ जानला मोनला मालायजों दावराव दावसि खालामनायखौ बन्द खालामनांगौ आरो शेयार खालामनो नाङा आरो हायोबा रिपर्ट खालामनांगौ दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय